CMN निउसनि जेसेबां दिनै सामलायगिरिफोर आं बयखौबो हामबाय होनदों। दिनै मा थारिख 1 जुलाइ 1 थारिख दिनै बे थारिखआव जोङो जोंनि जे बेंटलनिफ्राय ओरै रानिपुरसिम फैनाय लामा बेयो जोबोद हान्थामेलायाव जोबोद उसुबिदा जाबायमोन जोंनि थाखाय थांलाय फैलाय। दा जों जेब्ला बे गामिनिनो जोंनि मानगोनां गावबुरा बिथाङा जोंनि रनजित बसुमतारीसिम बिथांमोना खावलायहैदोंमोन। दा खावलायहैनाय बादि बिथांमोना दिनै जोंनि गामिनि खावलायनाय बादि मान होनानै बिथाङा बेबादि दिनैनि दिनाव बेयाव गंबा ट्रेक्टर आरो गंसे JCB हरनानै बेवहाय जोंनि लामाखौ बिथाङा मोजां खालामनानै होफैबाय। आं बिथांनि फारसे खौथि खौथि आं धन्यबाद होयो। खारन जोंहा लामा बहुद उसुबिदा जाबायमोन। गोबां गथ'फोर स्कुलाव थांलाय फैलाय खालामोमोन। दा बेयाव गोबां उसुबिदायाव गोलैबायमोन। दा बेबादि जोंनि थांलाय फैलाय बेंटलसिम थांलाय फैलाय खालामनायाव जोंहा दा गोबां मोजां जासिगोन। बेनि थाखाय आङो सारनिसिम आं गोबां हामबायहोनाय थाबाय। इयुननि समाव बे लामाखौ साबसिन जाजानो माबायदि खावलायो? आरो उननि समाव जोङो बे लामाखौ हयथ' सारा अननानै बेबादि माने पावाराव फैफिनोब्ला जाहाथे ब्लेक टपफोर खालामनानै हरो बा CC ब्लकफोर खालामनानै हरो। जों बेखौ रायजोनि जानानै आङो बेखौ खावलायनाय जाबाय सारनिसिम। जाहाथे सारा उनाव जोंखौ अननानै आरो जोंनि उन जि जेनेरेसन गथ'फोरखौ अननानै बेखौ मावना हरोब्ला माने गोबां मोजां जागौ। जों बेखौ आसा खालामदों गामिनिफ्राय। बबेनिफ्राय बबेसिम सहैयो नैबे लामाया? बेयो दिनै जोंनि रानिपुरनिफ्राय ओरै रानिपुर, ओरै सिख्लाबिल, ओरै गुग्राबारि, सेरफांगुरि बेनिफ्राय बेंटलसिम थांनाय जायो। आरो बेयाव गोबां गथ'फोर कलेजाव थांग्रा बिदिनो LP सेक्सननिफ्राय जेसेबां माने ओरै प्राइभेट स्कुलाव डन बस्क'आव थाङो, सिनेलाव थाङो बेयाव गोबां गथ'फोर दङ। दा बेबायदि थांलाय फैलायाव गोबां उसुबिदा जाबायमोन। जाहाथे सारा अननानै जोंखौ बेबायदि उननि समावबो बेबायदि मोजां खामानि मावनानै होयो आं बेखौ खावलायनाय जाबाय। आरो नोंथाङा नैबे लामाजों बेसे गामिफ्रा हान्था मेला खालामो? ओरै बे हान्था मेला खालामग्रा गामिफ्रानो जाबाय ओरै रानिपुर, ओरै गुग्राबारि, दुनाबारि, ओरै सिख्लाबिलि, ओरै सेरफांगुरि नैबे गामिफ्रा माने बेजों हान्था मेला खालामनाय जायो।